लोगोफोर नोंसोरखौ आंनि RM मोसाहारि चेनेलाव गासिखौबो बरायना लाबाय लोगोफोर। दिनै आरो मोनसे गोदान भाइराल जालायबाय फेसबुकनिफ्रायसो मोनदों आं बेखौ माने दहायनो मोनदों माने आं माने होनबाबो दहाय बानायनो सोलाबथ'वाखै एसे खामानिबो दंमोन नालाय दाबो खामानिसो मावना फैदों आङो गय बारियावसो दङ लोगोफोर एसेबां किलारबो नुवाखै जानो हागौ मोखांफोरखौबो खामानिसो मावनानै फैदों नालाय नोंसोर थाम्बनेल टाइटेलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ सोरनि बागै रायलायगोन आरो सोरनि बागै आरो बुंनो फोरमायनो थांनो नागिरबावदों आं माने रावखौ बेसेबांथ' गाज्रि बुंनो थाङा माने होनबाबो माने बेबायदि भाइराल जाबाय थायोबा माने बिराद गाज्रि नुयो माने जाय सिख्लाखौ माने जुमाय लोंनानै माने गोलैना थानाय नुदोंना बेथ' माने सेंग्राफोरजों जुमाय लोंनानै माने बेरायनानै गोलैना थाबावदों माने ओरैबायदि साननांगौ बाथ्रा फैदों माने बुजिनानै रोङा माने मा होननानै बुंबावगोन माने बिसोरखौ बुजायबाबोथ' लायानो जाखाबाय जाय बुजायग्रा बेखौसो जाम्बा होनो माने होनबाबो माने बुंनांगौ जायो माने बेबायदि गाज्रि गाज्रि भिडिअ बानायलायनाय हगारजालायनाय ससियेल मिडियाआव ओरैबायदि साननांगौ बाथ्रा फैयो माने गावसोरथ' बुजिनो रोंखाया माने बुजिनो रोंबाथाय बिदि मावखाया माने आरो सेंग्राफ्रालाय मानोथो बिदि लांफानानै जुमाय लोंहोनांगौ जाखो आं बेखौसो बुंगोन माने आंखौ बेसेबां गाज्रिथों बुङा आं बुंनायालाय होमबाबो माने बेबायदि सिख्ला मानसिखौ लांनानै जुमाय लोंहोनानै बेबायदि गोलैलि बिदि माने भिउस जाहोलायनाय जुमाय लोंहोनानै थाहोनांगौ जाखो आं बेखौसो बुंगोन माने बे गोरोन्थिथार माने जायजोंखि जाया माने नोंसोरो जुमायखौ लोंनायालाय बेरायनानै एसे एनैखौलाय होमबाबो जों इसांखौ माने बेबायदि जानायखौ मोजां मोना माने गासिबो आरो दाथ' नै फेसबुकआव ओरैबायदि बेनिल' माने भिडिअ नुबोगासिनो माने ट्रेन्डिं जाखावलायदों माने ओरैबायदि माने फेसबुक खुलिबानो बेखौल' नुयो माने एकदम डेन्जार जादों माने मैयाफोर जादों खोमा ओमफ्राय दिनै एकदम बारा जाबाय माने बे भाइराला बुंद्रा माने एसे साननानै मावनांगौ माने बेबायदि जायोबा माने सिख्लाफ्रा माने गावनो गाव बरबाद जायो माने बिनि इयुन संसारा थुंगिनो चान्स थायो माने उनाव माने खायसे मानसिफ्रा माने बुजिया माने गासिखौबो बुङाखै माने सानना मावाबानो माने जामब्रयो ओरै बिमा बिफायाबो दुखु मोनो नोंनि बेबायदि नोंसिनि आरोना जायखिजाया बिदि जुमाय लोंनानै बिदि गोलैलाबायना थानाय भिडिअ नुयोबा सोरनि बिमा बिफाया दुखु मोना जानो माने गासिबो बिमा बिफाया दुखु मोनखायो माने बेखौनो गले गले खावलायबाय थायो जोङो माने बेबायदि दाजा हामा गोरोन्थि गावनि इयुन संसारनिखौ माने खेबसेयावनो सिफायना लानाय जाखायो माने बिदिया नोंसोरखौथ' माने जों बुजायनानै माबा होनो हाखाया माने बुजायनो हाखाया माने जाय बुजायग्रा बेखौसो माने बुरबक सुरबकबो बुंहरलायबावगोनसो माने ओरैबायदि डेन्जार माने बा सेंग्राफ्राथ' मानो बिदि खालामनांगौ जाखो लेंलांफाबाय जुमाया लोंहोबाय बिदि गोलैलायबाय सि बे एकदम गोरोन्थि बिमा बिफाया नोंसिनि बिमा बिफाया बेफोर भिडिअफोरखौ नुयोबा मा सानगोन बेसि दुखु नांगोन हाय खाफाल बुंनोनो रोङा माने साननोनो रोङा माने गाव गावनि लाइफखौ एसेबा बुजिनांगौ जायो सोर माने गावनि लाइफखौ गावनो गाज्रि खालामना लायो होननाय रावा बेनोथ' माने रावबो नोंसिनि लाइफखौ गाज्रि खालामना होनाय हिम्मत गैया माने गावसो खालामना लायो माने सोरबा नोंसोरखौ गाज्रि बुंनो हागोन नामा गाव मोजांबा रावबो नोंसोरखौ जेबो बुंफैनो हानाय केपासिटिबो थाया माने गाव मोजाङै था मोजां थाग्रोलाय सोर बिलाय नोंखौ बायदिसिना बुंग्रालाय बेबायदि जायो माने गाव गाज्रिबा माने मानसिफोरजों मोजांबो होनजाखाया माने बेबायदि माबायाव थाङो माने रुलाव थाङो आं भिडिअखौथ' एफा गोलावबो खालामा माने बे भिडिअखौ माने नुनानै माने गोसोआव दुखु मोनदों मारै बिदि जाबाय थायो जोंनि बर' हारिनि गेजेरावनो न' डाउट बेलेगबाबो जायो होमबाबो माने बेबायदि सेंग्रा सिख्ला जुमाय लोंनानै बे लामाफ्राव गोलैलायबा बिराद गाज्रि नुयो साननांगौ बाथ्रा फैयो माने दा बेखौथ' खेबसे भिडिअआव भाइराल जाखाबाय उनाव गावनि लाइफनि संसार दङ मा जागोन मा मागोन रावबो बुजिनो रोङा माने बेबायदियावनो माने गाव गावनो गोरोन्थिखौ मावना लायो रावबो खालामना होआ होननाया बेनोथ' राव जायो माने ओंखायनो सानै हयै मावनांगौ सोब बुस्थुआनो माने खोथाजों खोथा होनखाबाय दा
सोब बुस्थुआनो अभार जायोबा अभार लोङोबा खहाया गावनिसो खालामना होयो होननानै सोब बुस्थुखौनो नोङो अभारद्राय इउस खालाम गावनिनो सोब बुस्थुआनो खहा माने जिखि जायानो जा नोङो सोब बुस्थुखौनो अभार इउस खालामनानै प्रमान नायनाय बे बुस्थुआ माने गावनि खहा खालामना होखायो माने बेखौ बुजिना लाखा लोगोफोर ओंखायनो बेबायदि अभारद्राया मोजां नङा लोंनांगौ जानांगौ जों रावखौबो जेबो बुङाखै लोंग्रा जाग्रा मानसियाथ' थानो हाया लोङाबा जायाबानो बिदि होमबाबो अभारद्राय लिमिट क्रस खालामनाङा बे माने गोरोन्थि गाव गावबो मोजां होनजाया माने गामियाबो बदनाम थाङो गासिबो फारसेनिफ्राय बदनाम थाङो माने ओंखायनो बेखौनो गले गले खावलायो माने बेबायदि जाहोनो होननानैसो जादों ना मिस्टेकआवसो जादों आं बेखौनो बुंनोबो रोंला ओरैबायदि डेन्जार ना बेफोर बाबा मा साननानै बिदि सेंग्राफोरनि जुमाय लोंलायनानै गोलैना थानो हानाय ओरैबायदि साहसनि हिन्जाव बियो बाबा आं गासिबो होनाखै माने सोरबा सोरबा बिदिनो थाखायो थानायालाय माथो होनबावनो बेबायदि थायाबा संसारा समाया होननायसो जाहैबाय माने जारलासो जाहैबाय बुजिनो रोङा माने लोगोफोर होमबाबो गावनि इयुन संसारखौ मानसिया साननाया एकदम गोनांथार नङाबा सानसे समाव गावनि इयुन संसारा मा खोमसि जायो माने जेब्लायबो माने गावनि इयुनाव खैफोदा गोलैफैयो होननाया बेनोथ' जादों रावबो खैफोद खोलैना होहांगासिनो आं बेखौनोथ' ओंखायनो बेसेबां हायो बेसेबां माने मोजाङाव थानो नाङो जा मानसिफोरजों बाख्नाय जा जेब्लायबो गाज्रि होनजानाङा होनोबा नोंनि साननाया सानसे नङा सानसे साक्सेस जागोन माने नोङो जिखि खामानि मावा बेहाय माने कामियाब जागोन माने ओंखायनोथ' होनखायो माने आरो जेब्लायबो फरायनाय लिरनायाव ध्यान होगो होनोबा नोंनि साननायाबो बेलेग फैयो सेंग्रा सिख्ला समाव बिदि जायो होननानै जाखायो होननानै बिदि गोरोन्थि मावना लानाङा लोगोफोर नङाबा गोरोन्थिया ओरैबायदि उनाव भुगिनांगोन ना गावनि इयुन संसाराव माने सुख'हायि माने बुंना फोजोबनो हानाय नङा माने बेखौ ओरैबायदि माने खस्थ' फैगोन गावनि इयुनाव माने बिमा बिफानिबो खस्थ' फैगोन गावनिबो खस्थ' फैयो माने बिदि जायो लोगोफोर आं भिडिअखौ एसे गोलाव खालामला लोगोफोर बेसेबांनो बुङो एसेबांनो लावबाय थायो होननाया होमबाबो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनबायबायोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो आरो चेनेलाव माबाफोर भिडिअफोर गोदानै नायफ्लांदोंबा साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकन घन्टाखौ प्रेस खालामना ला लोगोफोर बेबायदिबा एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय।